खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दतमा ब्लक कमिटि UPPL नि विमेन एन्ड युथ विंनि बोसोरारि जथुमा चिरां सम्पागुरि सारियालियाव डाम्पार आरो विंगारजों जाब्रबथाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै सिसिट'आ दिनैनिफ्राय धरना हाबाफारि लादों आसाम आरो अरुणाचलनि सीमायाव दालांनि जाथायाव सा 28 सुबुंनि जोखोम क'क्राझारनि कसुगावआव गंसे अट'जों गंसे एल्ट'आ सौग्रावलायनाय जाब्रबथाय असमिया मेथाइ रोजाबगिरि रुंसारि डक्टर भुपेन हाजरिकानिसिम भारत रत्न बान्था बर्मा दखरा एबसुनि बिबान गथायनाय हाबाफारि चिराङाव गंसे टाटा मेजिक गारिखौ गंसे रेल गारिया होख्रेमनायाव जायगायावनो सानै जिउ गोमायो नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव असमिया मेथाइ रोजाबगिरि रुंसारि डक्टर भुपेन हाजरिकानिसिम भारत रत्न बान्था थैनायनि उनाव सुबुंखान्थि सान फालिथायनि सानसे सिगां थांनाय 25 जानुवारि खालाराव 2019 मायथाइनि भारत रत्न बान्थाखौ असमिया मेथाइ रोजाबगिरि डक्टर भुपेन हाजरिकाजों लोगोसे भारतनि आगु हादोरगिरि प्रणब मुखार्जी आरो RSSनि रोंग'सा नानाजी देशमुख बिथांमोननो फोसावनाय जायो उननि खालाराव सुबुंखान्थि सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै 22 जानुवारि खालाराव भारतनि देरसिन सिभिलियन बान्था भारत रत्नखौ बै साथाम सुबुंनो होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दतमा ब्लक कमिटि UPPL नि विमेन एन्ड युथ विंनि बोसोरारि जथुमा दतमा ब्लक कमिटि UPPL नि विमेन एन्ड युथ विंनि बोसोरारि जथुमाया गसाइनिसिना कम्युनिटि हलाव सानसेनि हाबाफारिजों सोरजिलुए मैया 27 जानुवारि खालाराव जानानै थाङो थान्दै मेलाव सावरायलायनायनि गेजेरजों विमेन विं आरो युथ विंनि मावफुं आफादखौ सिफायनाय जायो आरो गोदान आफाद दाफिननाय जायो गोदानै दाफुंजानाय विमेन विंनि आफादगिरि महरै दया नार्जारी गाहाय नेहाथारि महरै कबिता बाला ब्रह्मखौ सायख'नाय जायो युथ विं गोदान आफादगिरि महरै राज किशोर बसुमतारी गाहाय नेहाथारि महरै अदिराज ब्रह्मखौ सायख'नायजों लोगोसे गासै 100 सोद्रोमा लानानै दाफुंनाय जायो जथुमानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै UPPL नि आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्मआ बेबायदि बिबुंथि लाखियो बेनिफ्राय जोङो गोबां बाथ्राफोरखौ जोंहा रायलायबाय थानाय जायोखाय जों मिथिगौ UPPL आ मा जागोन ओंखायनो आंबो सानदों मा गोलाव लालालिला बाथ्राफोरखौ बुङालासिनो जे नांगौ बाथ्रायाव बुंनानै फोजोबनोसै UPPL नि भाइस प्रेसिडेन्ट प्रतिभा ब्रह्म बिथाङा गावनि सोरजिलु बिबुंथि लाखियो BJPया भारत सरकाराव UPA नि माखासे NDA फैदों बेहाय गोबां आखाइ सोरगिदों लाइमोन सेल आरो आइजो लाइमोन दालाय आरो आइजोफोरनि गोबां आखाइ दं बिथांमोना सानदोंमोन आइजोफ्रा सानदोंमोन जोंहा गोबां दङ जेरावहाय जोंहा जोंनि जेंनाखौ आवगोलनि सरकारा नायाखै नंखायनो जोंहा सोलायनाय नांगौ होननानै आइजोफ्रा गोसो होनानै मावदोंमोन बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दतमा ब्लक कमिटि UPPL नि नेहाथारि सोमखोर ब्रह्म बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां चिरां सम्पागुरि सारियालियाव डाम्पार आरो विंगारजों जाब्रबथाय मैया 27 जानुवारि खालारनि मोनाबिलि 4 रिंगासोआव गंसे डाम्पार गारि आरो गंसे विंगारजों मोखांजों मोखां सौदावलायनानै गिख्रंथाव जाब्रबथाय जायो जाब्रबथायाव गासै 7 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो मोनथिनो मोननाय बादिब्ला रुनिखाटा फारसे थांबाय थानाय अन्थाइ रोगाग्रा गंसे भुटिया डाम्पार गारिया खैला मैलानिफ्राय फैबाय थानाय गंसे विंगारजों सौदावलायो जाब्रबथायनि साखि सुबुं नबिन मुसाहारिया फोरमायनाय बादिब्ला डाम्पाराव सासेल' सुबुं आरो विंगाराव सालायग्राखौ लाफानानै गासै 6 मानसिफोर दङमोन विंगाराव थानाय जोखोम जानाय सुबुंफोरा सम्पागुरि रुनिखाटा गामिनि त्रिजस मुसाहारि समरिया नार्जारी मिरि नार्जारी सबियाम बरगयारी रैसुमै बरगयारी आरो सालायग्रा कानसन नार्जारी होनना मिथिनो मोननाय जादों
जोखोम जानाय सुबुंफोरखौ बङाइगावनि हस्पिटालाव लांनाय जायो होननानै साखि सुबुं नबिन मुसाहारिया फोरमायदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय जोहोलाव मुसाहारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै सिसिट'आ दिनैनिफ्राय धरना हाबाफारि लादों। 28 जानुवारि खालाराव दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव धरना हाबाफारि लानाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला 30 जानुवारि खालाराव जन्तर मन्तराव धरना हाबाफारि, 1 फेब्रुवारि खालाराव मोनफ्रोमबो गामियाव बनजार हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन। 2 फेब्रुवारि खालाराव सनापुर गुवाहाटीआव 1 लाख सुबुं थुबुरनि हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। आसाम आरो अरुणाचलनि सीमायाव दालांनि जाथायाव सा 28 सुबुंनि जोखोम। थांनाय 26 जानुवारि खालाराव बिश्वनाथनि साहा थानाय नमरा होननाय आसाम आरो अरुणाचल सीमा सेरनि दालाङा जनानै खमैबो सा 28 सुबुङा जोखोम आरो सा 3नि जिउ गोमानायनि खौरां मोनदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला मानसिफोरा लावखार ओंखाम जानायाव रंजा बाजा खालामबाय थानाय समावनो खायसे सुबुंफोरा बै दालाङाव दङमोन जेब्ला दालाङा जनानै नम्रा दैमायाव जरै गोग्लैयो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। क'क्राझारनि कसुगावआव गंसे अट'जों गंसे एल्ट'आ सौग्रावलायनायाव जाब्रबथाय। मैया 27 जानुवारि खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगावनि महामाया मन्दिरनि लांगोनायाव बे जाब्रबथाया जानो मोनो। बे जाब्रबथायाव जेबो खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बरमा दख'रा एबसुनि बिबान गथायनाय हाबाफारि। 2019 आरो 2020 मायथाइनि थाखाय गोदानै दानानै होजानाय बिबानगिरिफोरनो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिराबो लानाय हाबाफारिया मैया 27 जानुवारि खालाराव जानानै थाङो। समायखिराखौ लाहोयो बरमा दख'रा एबसुनि बोसोनगिरि लबराम सियारि बिथाङा, आफादगिरि महरै तनु चन्द्र बर' आरो गाहाय नेहाथारि महरै अनसुमा बर' बिथांमोना समायखिराखौ लायो। बे रादाबखौ दैथायहरदों बरमा दख'रा एबसुनि थुनलाइयारि नेहाथारि सुजु बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। चिराङाव गंसे टाटा मेजिक गारिखौ रेलगारिया होख्रेमनायाव जायगायावनो सानै जिउ गोमायो। थांनाय 27 जानुवारि खालाराव चिरां जिल्लानि दांतल आरो बासुगाव रेल स्टेशननि गेजेराव टिलापारा होननाय जायगायाव मैया गंसे गोबां गोख्रैथिजों थांनाय गंसे रेलगारिया रेलवे क्रसिंखौ बारनो नागिरनाय गंसे टाटा मेजिकखौ होख्रेमलांनायाव जाब्रबथाय जानो मोनो। मुंख'नाय जाब्रबथायनि फिथाइ महरै सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। टाटा मेजिकआव थानाय गुबुन सानै सुबुङा लोगो लोगोनो गारिनिफ्राय बाज्रुमनायनि थाखाय जिउ रैखा मोनो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों। बड'लेण्ड खौरांनिफ्राय बेबायदि खौरां मोनबाय थानो थाखाय बड'लेण्ड खौरां चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।